Hello guys, welcome back to the channel Boro Mixer. So दिनै नोंथांमोना thumbnail नायनानै मिथिखाबाय जानांगौ दि आं माबे जायगायाव दंफैयो बेनो जाबाय मानास नेशनेल पार्क आं मानास नेशनेल पार्कआव दायो दंफैयो आंनि लोगो बिथां कमल बर' बिथांजों आंजों जों दिनै बेबायदि जायगा बा बोथोरखौ दिनै मोजां मोननानै बा बे बोथोरनि जि बोथोरा माने सान्दुंबो गैया नालाय बेनिखायनो दोमैलु बोथोर बेनिखायनो दसे बेरायना फैनानै जों दिनै मानास नेशनेल पार्कआव फैदों आरो स' भिडिअआ स्टार्टिंआ बरपेटा रड सिमलागुरिनिफ्राय स्टार्ट जागोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय नायबानो जाबाय स' लेट्स गो हेलौ नोंथां मोनफैयाखै नामा नोंथां नै टार्निं मोनसै दे फैदो आं नेगासिनो दङ दे र' दसेनो थांगासिनो दं बिथांखौ लेंहरबाय दायो बिथाङा फैगासिनो दायो दसे उनाव खिन्थागोन नोंथांमोना जों माबेयाव थांदों बिथाङा मोनफैबाय दा जों बबाव थांनायदों मानासावलाय मा खालामनाय दाथ' थांदावथारालै जायगाफोरालाय दा बैसागो जोबसोनि हिट जायो अबेसो बिदि जायोना दा नोंथांमोनाबो नायबाय थादो जोङो दिनै मानास नेशनेल पार्कआव जोङो बेरायनो थांनायदों जे बोथोराबो जोंनि बांद्राय सान्दुं गैया बेनिखायनो एसे रमान्टिक जादों बेनिखायनो एसे रमान्टिक बोथोराव जों एसे रमान्टिक खालामना फैनो सानैजों गार्लफ्रेन्ड गैया जों सानैजों बयफ्रेन्ड दा नोंथांमोना नायबाय थादो जोङो दायो बरपेटा रड जानानै ओरै मा जायगा दं आङो बांद्राय सिनाया बिथाङा सिनायो बेनिखायनो बिथाङा दिन्थिजोबगोन नोंथांमोना नायलांबाय थादो एक्चुअलि जोङो फुङाव फैनाय जाबाय नालाय बेनिखायनो जेबो ओंखाम जाबोनाय जायासै बेनिखायनो जों दायो हटेलावनो पराथा चरथाखौ जानोसै लोगोफोर बेखौ नोजोर होनाय एक्चुअलि बेबायदि टायार सायार लांनायफोरा जोंनि बे बरपेटा रड सिमलागुरिफोराव बांद्राय सोलियो दै दायो जोङो फुङाव जेबो जाबोआखै बेनिखायनो बे हटेलाव जोङो कका कला जों दैलि कास्टमार बेनि जों बे दखानाव जागोन कका कलायाव दाबा बबेजों हाबनाय जायो थाव गैखाया आरो दायो थाव सोना लाबाय 200 थाखानि बांद्राय गोजान थाङा नालाय बे मानासाथ' जोंनि खाथिनि नालाय बेनिखायनो बांद्राय थाव जानाय नङा बेनिखायनो जोङो 200 थाखानि सोबाय स' नोंथांमोना नायबाय थादो जोंखौ दायो जों माबेयाव थाङो दा मा दिन्थियो नोंथांमोनाबो नायबाय थादो आरो बै जाबाय जोंनि बरपेटा रडनि शपिं मल बाजार इन्डिया नोंथांमोना बेयाव फैनानै शपिं खालामनो हागोन आरो बेबो जाबाय शपिं मल बिशाल मार्केट बेयावबो शपिं खालामनो हागोन आरो बे जाबाय बरपेटा रडनि बास स्टेन्ड एक्चुअलि दासो ट्रेन खारदोंमोन बेनिखायनो एसे ट्रेफिक जादों खिन्थु जों एसे खायदा बोराय बाहायनानै एसे सिगाङाव फैबाय आरो दा नोंथांमोना आंनि उनाव नुदों दा मोनसे गिदिर दैमा जानांगौ नोंथांमोना जुदि बे जायगानिबा सिनायखादों आरो जुदि गोजान जायगानिब्ला नोंथांमोना निस्सय मिथियाखै बेनिखायनो आङो बुंनो सानबाय बे जायगाया जाबाय बे दैमाया जाबाय मानासनिफ्राय बोहैबोनाय मोनसे दैमा बेनो जादों बोरसि दैमा बोरसि दैमानि बे मेथाइखौ नोंथांमोना दि खोनादोंमोन बोरसि दैमा बारनायनि मामोनलायनो आगै लायसारि बेनो बे दैमाया नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला नायना लादो बापरे बा मा डेन्जार ट्रेफिकलै माने लामा बानायबाय थादो लामाया दाबो जायाखै माने बे बोरसि दैमाया लामाखौ खालामगासिनो दायो लामायानो अबस्था गैला बेनिखायनो फाहामगासिनो बे बल्डारबो जाबगासिनो जिं जिङाव
नै जों दा मानासाव हाबबोबायानो बेयावबा मा मोजां लुहांदोंमोन खिन्थु जायासै माथो माबा हाथी गान्दिया बे हाथी साफारि माने गाइन्दा साफारि लजनो स' ससे थांबानो जों मोनसिगोन दा जि मानासनि जि गेट बे गेटसिम जों थांनोसै लेट्स गो दायो जोङो बे मानासाव हाबबोबाय आरो जे बे पिकनिक स्पट दङ बे नारेंगुरि पिकनिक स्पट होनो बे जायगाखौ बेयो जुदि मानासाव जुदि पिकनिक जानो फैयोब्ला बे जायगायावनो जाफैयो बेनिफ्राय जोङो बे मानासनि जि गेजेरथिंनो हाबबोदों आरो मा जों नुखो नुनाया जों दा दावरायल'सो नुबोदों दा गांसो रज'बायना गान्दा फैयोमोन आगोल बाहाय मैदेर थाफैयोमोन गांसो रज'बायना दैज्लां बैसागो हाबबाय गोदान गांसो खिलिनानै ओरै हाग्रा सिङाव गांसो मोनबाय नालाय ओरै बायजों ओंखारबोला आरो नै दा बोरसि दैमाया आगोल पिकनिक स्पटआ बाहायमोन ओमफ्राय थांनाय दैज्लाङावनो दैबाना जानानै खुरखालांजोब्बाय दा ओमफ्राय बैखै बानायजों नों दा पिकनिक स्पटखौ जोङो खोन्थाहैगोन नोंथांमोननो दा जोङो पिकनिक स्पटआव थांनि दा जि पिकनिक स्पट होननाया बेनोमोन बे उनाव आं नुहुरनाया बेनो पिकनिक स्पटआ दा बेयावनो गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बेयावनो पिकनिक जाफैयो खानायाव एसे दै फोनना लाबाय माने जोबोद रानस्रावस्राव जादों दहाय जि गारियाव फैनाय जों बाइकआव गाखोफैनाय जादों नालाय हेलमेटबो गानाखै बेनिखायनो बे खानाया एसे रानस्रावस्राव जादों जायगाया जोबोद मोजां माने जोबोद खोलो खोलो बार बारदों आरो आं खन्थाइगिरिमोनबा बे जायगाखौ लानानै खन्थाइ दालासि लिरबायमोन आं ज' नोंथांमोनाबो जुदि खन्थाइ रायथाइनि जुदि फारसे गिदिर गोसो दङब्ला बेयाव फैनानै खन्थाइ रायथाइ लिरनो हागोन मानोना जायगाया जोबोद मोजां फ्रेश दायो जोङो बे जि पिकनिक स्पट नारेंगुरिनिफ्राय जोङो एसे सिगाङाव फैबाय दायो जोङो बे जि मानासनि जि खाथियाव जि बागान दङ साहा बागान बे बागानखौ एसे बेरायनोसै आरो नोंथांमोननोबो दिन्थिनोसै जों सिङाव हाबैला आरो नैबे नोंथांमोना नुनो मोन्दों बे जिङाव नै बे एसे सलारनि मा इयो सलार सिस्टेमनि माने मैदेरफोर फैयोना मैदेर बारनो हायैनि मोनाफोराव बे खाथिफ्राव गामि दंना बागान गामि दं मानास सिङाव थाग्रा फरेस्टारफोर थायो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि जाहाथे डिस्टार्ब होया आरोना बेनि थाखाय कारेन्ट सार होनानै दोनो एनि टाइम थायो सलार सिस्टेम बेयो हारसिंनो चार्ज जानानै थायो जाहाथे बे सिङाव थानाय जिब जुनारफ्रा जोंनि बाहेरायाव फैनानै जाहाथे मानसि दुमसिखौ खहा खालामा आरो जोंनिखौ जेबो हानि खालामा बेनि थाखायनो बेखौ होनाय जादों आरो स' लेट्स सी नोंथांमोनाबो नायबाय थादो नोंथांमोना जे नुहुरदो बे उनाव जि गेट बे गेटआ जाबाय बे मानास नेसनेल पार्कनि आरो बेखि दङ साहा बागान नोंथांमोना नुनो हागोन बेखि दा जोङो सिङाव जों थांनो हायाखै मानोना जों थांनो हायैनि जाहोना जाबाय बे बिखात जिपसिखौ जों लानो हायाखै बेखौ लानो हायैनि थाखायनो जों सिङाव हाबनो हानाय नङा आरो नोंथांमोना जुदि बे जि मानास नेसनेल पार्कखौ जुदि सिङाव हाबनानै जुदि नायनो लुबैथारदोंब्ला आं मालाबा माने सम मोनोब्ला आं बेयाव फैनानै बे जिपसिखौ लानानै जोङो बे गेजेरथिं हाबलांगोन आरो नोंथांमोना दिन्थिगोन जिब जुनारफोरखौ स' बेखौ लानो हायाखै बेखौ लानो हायैनि जाहोनानो जाबाय जायगाया जोबोद मोजां बे खोलो खोलो बार बारबाय थायो बिदिनो माने फैबा थांनो बायो न'फोराव दा आंबो थांनो बादोंआनो खिन्थु बिथाङा फैखाबाय थायो नालाय बेनिखायनो आंखौ ब्रा लिंबाय दङ दसे उनाव थांसै जायगाया बेनो जोबोद मोजां आरो बेयावनो बेयाव जोंनि हारिमायारि जि दाउराइखौबो जों बेयावनो नुनो मोन्दोंमोन आरो मा जिब जुनार मोननाय जायो बिथाङा बै दंफां सायाव दानि मासे बारखोबाय दङ बहुतथा दङ दाउराइ दङ बाहाय ओरैनो जों बुंनो थाङोबा बाहाय मेन सना गाबनि मोख्रा जायखौ गल्डेन मांकि होनो इंलिसाव बेनि थाखाय मेन फेमास आरो दा जों थसे गङारि गान्दाखौबो नुनो मोनो गोबां दङ बिदिनो जा दिनै गान्दाया नुजायाखै बेनिखायनो जों गान्दाखौ जों नायनोबा सिङाव थांनांगौमोन दा
जों सिङाव थांनोबा जों दा जिपसि लानांगोन प्राइभेट बाइक सोहोआ कार ओरैनो बेसेबां लायो ओरैनो माबायाव 2200 होनदोंमोन दा खिन्थु टटेल सानसेयाव जुदि जों सानसे लायोबा जिपसिखौ दा 4000 नांगौ आरोना 4000 दा नै बै मेन गेटनिफ्राय मानासनि मेन गेटनिफ्राय एसे इजों दोरोदबोनानै मथा मथि 300 मिटारसो जागोन बेयाव मोनसे रिजर्ट दङ आरो बे जायगायाव गोबां फरेनारफोरा फैनानै बे जायगायावनो हर थाफैयो आरो बे जायगाखौ नायगिदिङो आरो स' बिखि दङ पुरा हाग्रा गोजा आरो जोबोद मोजां जायगा खाथिनिफोरा जानांगौ नुखाबाय जानांगौ जोंनिया बिथाङा सेलफि लागासिनो नै बेयो जोबोद मोजां पार्क जों हाबथ'ला माने जोंहा टाइमा एसे सर्ट जाबाय जों एसे सिगाङावखिन थांबावनांगौ जों दायो माबेखि थांगोन बिथाङा खोन्थागोन जों दा बागान बाजार होनोना मेन बागान आरोना बे सापात बागाननि जायगा नामानो एरिया नामानो बागान बेहाय मोनसे बाजार दङ बे बाजारजों हाबलांसिगोन आरो जों हाबनानै ओरै आप टु जों न' बरपेटा रड होलांसै बै उनाव बै दावराय दङ नोंथांमोना नुनो मोननाय नङा एसे गोजान जागोन मानोना आंनियाव जुम लेन्सआ गैया नालाय बेनिखायनो बेखौ नुनो मोननाय नङा आं थेवब्लाबो नोंथांमोना एसे जुम खालामना दिन्थिनि बै बाना थानाय गोसोमानो जाबाय दावराय स' मोजाङै दिन्थिनो हायासै नोंथांमोननो बेखौनो नायसाबदो आरो दा जों दहायनि जि रिजर्ट बे रिजर्टनिफ्राय जों एसे सिगाङाव दावखोबोबाय आरो बेयाव जोङो जोबोद मोजां मोनसे दैमा माने जोबोद मोजां नुदों दैसा मोनसे फिसा आरो खोनानो मोनदों बेवहाय गोबां गिदिर नाखौ मोननो हायोनो बेनिखायनो जोंबो एसे नायनि नुगोन खोमा नुबोबाय नोंथाङा बेयाव नुवा ओइ सिङाव माने बेयाव नुवानो एसे सिगाङाव नुयोनो दहायनिफ्राय एसे जों सिगाङाव दावखोबोनानै बेयाव मोनसे मोनलायबाय बे जाबाय बे जायगाया मा होनदो बेयाव इलिफेन्ट केम्प बेनिफ्राय जोङो मैदेर साफारि खालामनो मोनो माने जों बेनिफ्राय मैदेराव गाखोनानै ट्रेभेल खालामनो हायो आरो बे जायगायावनो जोङो मैदेरखौ गाखोनो हायो बै सायाव गाखोनानै बेनिफ्राय मैदेरा नै गाहायाव थागोन बेनिफ्राय जोङो उथिनांगोन आरो बेयाव जोबोद मोजां जायगा दङ जायगाया जोबोद थोरिनि न' आगोल उन्दैफोरावसो इसिं न'फोरा जोंनिया थोरिनि न'मोन बा न'फोरा जोंनिया थोरिनि न'मोन दा जोंनिया थोरिनि न'खौ जोबोद नुनो मोनला खिन्थु बेयाव फैनानै बे थोरिनि न'खौ जोबोद मोजां मोनदों आरो बे सिङाव जों जिरायनो दसे जिरायनानै जोबोद मोजां मोनदों जोबोद थान्दा बे थोरिनि न' आरो बेयाव लोगोसे दङ सफा बायदि जोबोद मोजां गादि आरो बै नै ग्लासनि माबा साहा होग्रा दंबावो एसे गासिबो थोरिनि न' गोजा जोबोद मोजां थोरिनि बिल्डिं नायबा नायथाव आरो फट'फोरबो खेबनो जोबोद मोजां जायो जोबोद मोजां जायगा नै टपिया नै लोगोनि आं गानबाय रेन्जार बाबु बायदि नुदों खोमा जोबोद मोजां जायगा सब गासिबो थोरिनि न' गोजा नै बेबो थोरिनि न' गोजा आरो बेनिफ्राय बै मोनसे न' होननानै बेखौ जोबोद मोजां दै नुनायाव र' मोजाङै गाखोनि उन्दैयावसो जोङो बै मा होनो न'आव गय बिफांफोराव मोननै जुदि गय बिफां थायोब्ला जों मोननैयावबो जोङो बे गामसाखौ खानानै बा बस्ता बा गामसाफोरखौ बेसां खालामोमोन आरो खिन्थु दिनै बेबायदिखौ जोङो अरिजिनेल मालखौनो जोबोद मोजां मोनदों गाखोनानै बिराद मोजां मोनदों ना जोबोद मोजां मोनदों मोजां गाखोनो मोननाय गोबावथार जाबायमोन र' गोदो उन्दैयाव बिफाफ्रासो खाना होयोमोन गाखोनो र' जिरायनोबो मोजांथार माथो बिरनाय मोनलायदों आङो गोसोखौ आंबो जिरायफेराखै जोबोद मोजां जिरायग्रा नै बै सुइमिं पुल थायोब्ला जिङाव बेबायदि बना दोनो बेबायदि आरोना जोबोद मोजां जों जिरायनो खनसे माथो जोबोद मोजांलाय नै बेबायदि जोबोद मोजां जिरायनाय आरो बेबायदि जिरायनानै जोबोद ओंखाम अमा बेदरफोर जानानै बेबायदि जिरायनो जोबोद मोजां जायो नोंथांमोनाबो फैजागोन मा बुंबावनो आरो दिनैथ' जोबोद बेरायबाय
पिकनिक स्पटनिफ्राय लानानै बा जोङो बे हाग्रा बा बागान गिदिंबाय स' बेखिनियानो थ' भिडिअखौ जों बांद्राय गोलाव खालामनाय जानाय नंला थ' भिडिअ बेखिनियानो थ' भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो लोगोसे चेनेलखौथ' मा खालामनांगौ मिथिखायो बे गोजा कालारनि जे साबस्क्राइब लिरनाय दङना बेयाव एसे क्लिक खालामनानै गोसोम खालामना दोनदो मा बुंबावनो आरो स' शेयार खालामदो मानास नुफेरि मानसिफोरनो एसे दिन्थिबानो जाबाय आरो इयुनाव आं दिन्थिबावगोन गेजेराव हाबनानै बे सिपसिखौ लानानै आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' दिनै भिडिअ बेखिनियानो थेंक इउ